गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो। गरम बोथोरनि नैबे नारेंखौहाय बानलु बब्राजों संख्रि लागायनानै गोदाव सोरावथार बोथोरा, बेनिखायनो नैबे नारेंखौनो बानलु बब्राजों गरमाव आरो गरमसिन खालामनोसै देहाखौ। नायलांबाय थाब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला। नैबे बानलु राजा गिदिर गिदिर जाबाय, थायहांबाय नै। बेखौ दा एसे सुनोसै, बानलु बब्राखौ जाजोबथारनांगौ। नुदोंना माबायदि जाखो कालारा? गोमोनो हालदै एसे होबाय, संख्रि होबाय, बानलु बब्राखौ लागायखाबाय थाइसे। जिरायनानै जानो जायगा मोनाखै र', गरमथारना बोथोरा। एसे दंफां साया नागिरनानै जानो। कालारखौथ' नुखाबाय दा माबायदि गोथाव जागोन बियो। दा जिरायना जानो जायगा नागिरगासिनो आं र'। बेयावनो जानोसै। गरम बोथोरनि बानलुआ गोसाथार। गैला नोंथांमोन एसेल'थारसै जाला आलौनाया। बानलुखौ खावसे जाबाय, हाला। बानलु राजानि सर्ट नोंथांमोन। केमेरायाव दै हाबबाय। ओरैबायदि गोसाखामोन बानलुआ। खावसे जानायावनो सेस जाजोबनांगौमोनब्लाथ' मा जाबावगौमोन। हाला। Santi.